हाय लोगोफोर गुड इभिनिं दिनै फिन खनसे आङो नोंथांमोननि सेराव दान्दिसे सम नुजाफैलायबाय आरोना नुजाफैनायनि कारनानो जाहैबाय माने आंखौ गोबाङानो कमेन्ट खालामनानै सोंदों आरोना नों बहा थायो सोरबाया बुङो आदाया बहा थायो बेफोरबायदिनो गोबां सोंदों आरोना खायफा खायफाया मिथिखायो आंखौ बहा दं होननानै खायफा खायफाया मिथिया आरोना जास्ट बेफोरनि थाखायनो आङो नोंथांमोननो खिन्थानो थाखाय एबा नोंथांमोननि सोंनायनि फिननाय होनो थाखाय दान्दिसे सम आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव नुजाफैदों आरोना आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन ओमफ्राय नायनानै माने आङो बहा थायो बेखौ थार आंनि एड्रेसखौ माने जिथुनाखि आं खामानि मावो जेराव आं मा खिनियाव थायो बिनि जायगा एबा थंखौ आङो खिन्थाना होदोनि आरोना नोंथांमोननो आङो थायो जिथुनाखि तामिलनाडु एरियायाव थायो आरोना आङो त्रिपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो ओमफ्राय दाराफ्राम मोनहां जायो आरोना जिथुनाखि आं थानाय जायगाया दाराफ्राम एरियायानो गोलैयो माने जिथुनाखि जोङो आसामनिफ्राय फैयोब्ला त्रिपुर होननाय सौफैगोन त्रिपुर रेलवे स्टेसन सौफैगोन बिनि उनाव बासजों फैनांगोन जोङो डाइरेक्ट पालाराम फैनांगोन पालारामनिफ्राय डाइरेक्ट दाराफ्राम बास गाखोबानो जाबाय गाखोबानो ओमफ्राय जिथुनाखि आं थानाय जायगाखौ मोनफैगोन आरोना जिथुनाखि आं थानाय जायगानि नामानो जाहैबाय दाराफ्राम होनजासिगोन आरोना जिथुनाखि आं थानाय फार्मनि जिथुनाखि खाथिनि जायगानि जिथुनाखि एड्रेसा आरोना आं बेयावनो थायो आरोना गासैनिबो सोंनाया सेमानोमोन माने बांसिनानो बेखौनो सोंखादों नालाय बेनिखायनो माने बे सोंनायखौनो आङो दिनै क्लियार खालामनो नोंथांमोननि सेराव दान्दिसे सम फैदोंमोन आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मिथिबाय आङो दायो बुंनानै होबाय बहा थायो होननानै ओमफ्राय मोनसे खोथा आदाया बेसेबां सेलारि मोनो होननानैबो गोबाङा सोंदों ओमफ्राय आंथ' एसेबां सेलारि मोना दायो बेयाव मानो होनना बुङोब्ला माने आङो एसे गावनि देहानि प्रब्लेमनि थाखाय माने एसे हार्ड खामानिखौ आं मावाखैमोन आरोना बेनिखायनो बांद्राय सेलारि मोना बेयाव दायो आङो जिथुनाखि गोबाङानो मिथियो आङो मायाव थायो दाउनि फार्मावसो थायो आरोना आं दायो जिथुनाखि दाउनि फार्म होनना बुङोब्ला माने दाउ दैनाय जिथुनाखि दाउ खनथुमनाय बेफोरबायदि नङा दै बेफोरबायदि नङा आरोना मानो होनना बुङोब्ला आंनिया जिथुनाखि दाउ फिसा गोरलै दाउसा फिसाखौ फेदेरनानै माने गिदिर सिख्लासा एबा सेंग्रासा खालामनानै माने बेनिफ्राय सेल खालामहरनाय आरोना गुबुनाव बेफोरबायदिसो आरोना ओमफ्राय मा होनबावनो बेखिनियावनो थायो आं ओमफ्राय आङो सेलारिनि खोथाखौ बुङाखै नामा सेलारिया जाहैबाय आंनिया रुम फ्रि ओमफ्राय फुड फ्रि ओमफ्राय डिउटि 8 घन्टा जाहैबाय बिनिफ्राय सेलारियाथ' एसेबां मोना आङो 11,000ल' मोनो आरोना गासैबो फ्रि ओमफ्राय खामानियाथ' एसेबां हार्डबो गैया नालाय गोसोबायदि जिथुनाखि दाउफोरखौ नायनांगौ ओमफ्राय भेक्सिन थुनांगौ जायो ओमफ्राय मेगननि प्रब्लेम जायोबा दाउआ द्रप होनांगौ जायो आरोना बेखिनियानो आरो खामानिया ओमफ्राय खायफा सानैसो सोंबावदों आदानियाव खामानि दं नामा जिथुनाखि खालि खामानि मावनो गोनां जिथु भेकेन्सि खालि दं नामा बेफोरबायदिबो गोबाङा सोंदों ओमफ्राय बेखौबो आं बुंखानो सानो खालिया दङ सानै मानसिनि थाखाय खालि दङ नाथाय सेलारिया खम नालाय नोंथांमोना सुखुवाबो जानो हागौ थेवब्लाबो आङो खिन्थानानै होनोसै मानो होनना बुङोबा खायफाया खामानि मोनथारैबो थायो नालाय बेनिखायनो सोरबाफोर खामानि मोनथाराखैब्ला भिडिअनि सिङाव इनबक्सआव कमेन्ट खालामनानै नोंथांमोना बुंनो हागोन आरोना फैनो गोसोब्ला आरोना ओमफ्राय सेलारिखौ बुंना होदोनि गोदान निउ जयनिं स्टार्टिङाव माने मा मोनो 10,500ल' मोनगोन आरोना नोंथांमोना जिथुनाखि नोङो खामानिखौ रोंजासिम आरोना खामानिखौ रोंखांनायनि उनाव सेम बेफोरबायदिनो 11,000 जागोन ओमफ्राय नेक्स्ट बोसोराव आरो खनसेबाव बेफोरबायदिनो 11निफ्राय सामथिं 11,500बो जानो हागौ ओमफ्राय बिनि उनाव आरो थाबाय थायोब्ला गोबाव थाबाय थायोब्ला जिथुनाखि एफा एनैया माने बारायलांबाय थायो आरोना बेखिनियानो आरोना आरो मा बुंबावनो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौथ' आं होखाजोब्बाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायनानै मोजां मोनो प्लिज अननानै कमेन्ट लाइक शेयार खालामना होदो लोगोसे पेजखौहाय फल' खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय इउटुबाव नायदोंब्ला इउटुबखौबो साबस्क्राइब खालामना होदो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अन खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय आरो मा बुंबावनो बेखिनियानोसै आरोना दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय